Hello everyone, welcome back to my channel. नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय। दायो लोगोफोर जोङो एकदम साहा बागान गेजेर जों थांगासिनो दङ। नै साहा बागाना ओरैबो दं जि मोजांखा। ओमफ्राय गेजेरजों लामा आरो जोङो लोगोफोर दायो बागेश्वरी मन्दिराव थांनो नागिरदों। आंबो दिनैसो फार्स्ट टाइम थांगोन। नैबे बै गोजौआवनो बेयाव बागेश्वरी मन्दिर ओमफ्राय लोगोसे भिउ पइन्ट दङनो। दा बेयाव थांना नायनो नागिरदों। मानसिफोरा बयबो बेरायनो थाङो आरो ओरैनो बार जानो, ओरैनो भिउ इन्जय खालामनो थाखाय थाङोनो। दा जोंबो थांनोसै। आं थांफेराखै, माबायदि नायहैनोसै। जोङो बङाइगावआवसो मोनसे फिसा खामानिनि थाखाय फैदोंमोन। ओमफ्राय जों सानबाय ओरैनो नायलांनोसै साननानै जोंबो नै दायो फैबाय। लामा ससे गाखोबोबाय, ओमफ्राय नै दंबावो दायो नायनोसै। गोजौजों दावखोलांनोसै लोगोफोर। नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे थुफादो। मा दिन्थिनो हायो आङो नोंथांमोननो दिन्थिलांनोसै बागेश्वरी मन्दिरावहाय। दे बिदिबा भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दे लोगोफोर। औवा नामा फिसा फिसा मोजां थांदों। बैलाय मन्दिर नामा? बैयो गाहायनिया बेयो लोगोफोर शिब मन्दिर मोनो। जोंथ' थांनायाव मिथिलाङाखै, गोजौआव थांनासो मिथिहैबाय। गाहायाव शिब मन्दिर दङ होनना बुंबायना, बेखौनो सानबाय आरो जोङो बेयाव मन्दिर दंमोन नालाय। ओमफ्राय नैबेबो वाटार साप्लाइ जागोननो। जोङो ससे मोनफैबाय, नै मेंजोब्बाय, आंखौ गोलोमजोब्बाय, मोखाङा नायजाला। मा नंमोन? मोदाय थाग्रासो नामा? ज' थांगोन ना? इदि बथलाथ' फाननायसो। नै दंफां बारि, हाग्रा बारि, माबा मोदाय थाग्रा रखम। दा जों मन्दिरसिम मोनहैयाखैनो, थांगासिनो दं। माबायदिबा दायो थांना नायनोसै। मेंबोजोब्बाय। अबे मोनसेया? बिथिं मोनसे दङ, नैयो गोजौसिन, बिथिंसो खोमा। अखा हाबा फैजानाय नङा, नै फिस्ला। माथो दंफां रोदा गोजा। आङो बावखुंग्रिखौनो गाखोग्रा, बेखौनो मानो हाया? बावखुंग्रिखौ गाखोनो हादोंथ' आङो। एख' दाउसिन दाउलाबो नुवा। मा दंफां बेफोरो? मोजांथार नै। दंफां गोजा नालाय थान्दा मोनदों। मोनखो ना माखो? मोनबाय? ए नै दायो लोगोफोर जोङो नै फाइनालि मोनफैबाय बागेश्वरी मन्दिरावहाय। नै बिथिं थांनांगौ, दा थांनोसै जोंबो। ओमफ्राय नै बिखिजाय आरो सिद्दा लामा दङ, बिखै मा मोनहैयोथाय मिथिया। दायो थांना नायनोसै। दै गांबाय। बिथिं थुख्रा सोथ'आ दे। फ्रुइट्सबो फानदों बेयाव। र' मोजांथार माथो। वाव, मोजांथार नुदोंथ'। फुरा गोथां। ओमफ्राय माबा उखुन्दै खुबाय दं। बङाइगाव टाउन बेफोरो। ओमफ्राय बैथ' फोथार बारि दुब्लिसो खोमा ना? बे दुब्लि बेफोर जाहैबाय बङाइगाव टाउन। जि मोजां नुहुरदों, गोथां गोजौनिफ्राय। ओमफ्राय लोगोफोर मन्दिराथ' नै बेनोमोन बागेश्वरी मन्दिरा। फुजारिया साथि सावनानै थांखांबाय खोमा, ताला मारिबाय। ओमफ्राय सिङाव आङो साथि जोंनाय नुहुरदों आरो।
साथि सावखांबाय बियो ओमफ्राय जोंथ' जेबो बिदि फुजा सुजा होनो फैयाखै जों ओरैनो जास्ट बेरायनो थाखायसो फैदों नालाय दायो जोङो एसे गिदिंना नायनोसै नैबेखैजाय भिउ पइन्ट दङ नै गोजौआव बयबो मानसिफोरा गोजौआव थांनानै बिदिनो बार जाहैयो भिउखौ इन्जय खालामहैयो मोजां नुहुरोना गोजौनिफ्राय दायो जोंबो थांनोसै गोजौआव एसे गाखोना नायनोसै ओमफ्राय आङो बिराद दै गांबाय लोगोफोर दै लोंग्रोना लानोसै गोलोमदै गजोब्बाय 그리고 बङाइगाव टाउनखौ मोजां नुहुरो आरो बिनिफ्राय नै पुरा खालिथ' खालियाव बैयाव थांनि साहा बागाना हा अबे बैयाव गाखोहैनि र' बै मोनसेयाव मानसिफोर बुरजा दङमोन बेखायनो जोङो नै मोनसेयाव फैबाय आरो बेयाव गोजौआव गाखोना नाहरनोसै जोंबो ओमफ्राय नै बिदि गाहायाव फ्रुइट्स साना बायदिसिना फाननाय दङ लोगोफोर भिउआ नै बेबायदि नुहुरो गोजौनिफ्राय ओरैबायदि मोजां नुहुरो रियेलाव पुरा अल गुवाहाटिलायनो गुवाहाटिसो होनफ्लांलायदों आंहा दायो जोङो एसे गोजौआव गाखोलांबावनि र' लोगोफोर गोजौनिफ्राय आरो माबायदि नुहुरो एसे गोजौनिफ्रायबो नाहरनोसै नै बेबायदि आरो भिउआ ओमफ्राय जोंदि दहाय फैदोंमोन लोगोफोर साहा बागान गेजेर गेजेर बे लामाया नैबेनो आरो नैबे गुफुर गोलाव नुहुरनायानोमोन बे लामाजोंनो जोङो फैदों ओरै हाजो जिं जिं ओमफ्राय बे हाजोखौ साफ्राकाटा होनना बुङोनो बे साफ्राकाटा हाजो जिं जिंनो फैदों जोङो बे साहा बागाननि नैबे लामा गुफुर गोलावा बेजों फैदों आरो नै माबायदि नुहुरो गोजौनिफ्राय गासै बङाइगावखौनो नुहुरजोबो आरो ओमफ्राय नै बिखैजाय ट्रेना माबायदि खेरेन्दाय बायदि नुहुरदों लोगोफोर नै ट्रेन खारनायखौ बेखौनो एसे लाहरबाय आङो बङाइगाव ओमफ्राय थालिगावबो नुहुरदोंनो आंथ' मिथिया माया मा हमनोबो हाहरा आङो बारा हमनोबो हाहरा माने मिथिजोबखायानो आङो बांसिनानो मिथिखाया अबाव मा दं मा गैया ओमफ्राय जि मोजां बार नांदों लोगोफोर गोजौआव बिराद बार गुसु मोजांथार थानो माने दंफांबो बिदि दङ नालाय सायहा दायो जोङो थालिरबो थायदों नै जों दहाय ओरै फैदोंमोन ओमफ्राय दायो बिथिं थांनोसै गिदिंनानै बेयाव माबा मिक्स फ्रुइट चिप्स जुस माबा माबि फानदों दाम जाखागोन बेना जाग्राफोरा दाम जाखागोन दे एसे गोजौनिफ्राय लाबोनाय ना माबायदि नै बेनोथ' गाज्रि बेखौनो गाज्रि खालामो जानानै औ डास्टबिन दोनबानो जायो ओइनो डास्टबिना बिदिनो खोमा कासाबुट ओइ माबाखौसो जानो होदां मिक्स फ्रुइट मिक्स गासिखौबो होजोबो खोमा सब देना मिक्स करिनानै আপুনি যদি ওই मिक्स जों दायो मिक्स फ्रुइट जानो नागिरबाय लोगोफोर ओमफ्राय मा मिक्स खालामो नायनोसै नै गासिखौबो होगोन होनदो होननायाथ' दा
जाबासो मिथिसिगोन नै बेसरबो होलायदों खिन्थु बांद्राय बुरजा होआखै फिथाइफोरखौ सफारिखौ बांसिन होदों आरो सफारिया एभेलेबेल ना आरो एसे खम दामनि बुस्थु नालाय बेखौ बांसिन होदों बिसोरो सफारि ओमफ्राय आनारस ओमफ्राय मा दंमोनथाय आमलाइबो दंमोन आरो खिन्थु गोथावालाय जादोंमोन बानलु ज्रोमनो मोजां मोनजादोंमोन आङो ओमफ्राय बेसर उनना होदो आरो जानो मोजां जादोंमोन बानलु गोसाथार माबाबो बेसरबो लगायलायदों आलु जोब्बाय साना जागोनसै दैया जाखागोन गोजौ ना जोङो सानाबो जाबाय नै फ्रुइट जाखांनानै सासेया साना लाना फैबाय दायो जोङो बेफोरखौ जाखांनानै थांनोसै आरो दसे रेस्ट लानानै नै दा ओंखारबोबायबो नै गाहायाव ओंखारलांनोसैलाय दहायथ' फैनायाव गोजौ गाखोबोनाय नालाय एसे मेंबोदों आरो मेंबोनायालाय दा थांनायाव बांद्राय खस्थ' जानाय नंला मानो होनबा ओंखारख्लायलायनायसो जागोन नालाय ओमफ्राय नायदोबा बिराद स्टाइलाव थाबायबोनाय बायदि मोनदों आरो आङो ओजों जेबो जाखाया माने रिल्स बायदि बानायनो साननानै खालामदोंमोन आङो जायाखै दायो थांनोसै लोगोफोर सिटाबा मा मोनहैयो जायगायाथ' मोजाङानो लोगोफोर थानो ओरैनो दसे सम टाइम पास खालामफैनो बार जाफैनो थाखाय खाथि हिसाबै ओमफ्राय नै बेबायदि दंफां साया मोनलाङो नालाय बांद्राय एसेबांबो गरम जाथाराखै आरो गाखोबोनायावलाय एसे बोलो नांनाय जायो नालाय एसे खस्थ' मोनो आरो खस्थ' माने गरम मोनो ओमफ्राय दाथ' गरम दिन नालाय होमबाबो एसेबां खस्थ' मोना नै दायो जों लामा मोजां मोनफैबाय बैनिफ्राय दा लामाया बिदि जाजोब्बाय आरो सिसि ब्लक गोजा जाजोब्बाय होमबा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर नोंथांमोना माबायदि मोनखो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो आरो लोगोसे जाय नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइकबो होलांदो बिदिबा नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनखौ लोगो मोनलायसिगोन बाय